हेलो लोगोफोर खुलुमबाय आं मीनाक्षी रामसियारि नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसियारि इउटुब चेनेलाव बरायहर फिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै आं माने दा भिडिअखौ मोनानिफ्राय लादों आरोना लोगोफोर दिनै माने अनलाजों दाउ जानो नागिरदों आरोना बेखौनो आं माने नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै भिडिअ लाब्रबनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो सुमायाखै दे बानांगौ सुमा दे दे आंखौसो खालाखो दे मोजां हो दे हो दे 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 मोजाङै जाबाय नै मावजिया मावजि दा ओंख्रि संनो ओंखाम संनो रेडि खालामनोसै आरोना मा जायो मा जाया एखिजा दाउ खावगासिनो आरोना बाबायानो बुथारखांनानै अनला खारै जागोन नालाय माइरंबो सुना दोनखाबाय नै अन देनो एखिजानो लाइ मैगंखौबो सुना दोनबाय आरोना आङो लाइजों अनलाजों दाउ अनला खारै फाख्रि जागोन आरो दिनै जोंहा दाउआबो गोदाखांबाय नै एखिजानो इयो जाहैबाय लाव बिजौ आरोना लाव बिजौजों खुथ्रा मैगंखौ एवनोसै ओमफ्राय एखिजानो गंगार दुन्दियाखौ होगोन आरोना अनला खारैयाव मार मोदोमखागोन आरो गोथाव जाखासिगोन दिनै ओमफ्राय दा नै एवनोसै आङो लाव बिजौ मैगंखौ ओमफ्राय खारै गैयामोन आरोना खारैखौ दा सरब्रबदोसो आरोना नै बिदिहाय सरबाय बेदरखौ हायखांनानै दोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नैहाय लाइखौ माने खारैदो माबाग्रोनोसै आरो दा दै होबाय आरो ओंख्रियाव ओमफ्राय गोदौबाय थाथोंसै दा आंना नै लाव बिजौ आरो खुथ्रा भाजियाबो मोनबाय दा नै इखिजा ओंखाम संगासिनो आङो गेसाव ओमफ्राय दा ओंख्रिखौ नायहैलायनोसै आरोना ओंख्रिखौ अरावसो संदो नालाय अन देनायखौहाय होबाय आरोना दा ओंख्रियाव अनला खारै ओंख्रिबाथाय जोंहा लोगोफोरनि मार साराय गोदोरावसो संखायो आरोना माने अनला खारैया बासिबाथाय गोथाव जायो नालाय ओमफ्राय आग्लायबाथाय गाबोन जानोसै आरोना नै ओंख्रिया दा मोनबाय आरोना गंगार दुन्दियाबो होनानै होबाय ओमफ्राय दा साखिनोसै संख्रि नांदोंना नाङाखै नै दा गोथाव जादों जायाखै साखिनायनोसै आरो ओंख्रिखौ एसे खारै नांबावगौ एसे खारै नांबावगौ आरोना लोगोफोर खिन्थु मार गोथाव जाखादों लाइ होनायदो ओमफ्राय गंगार दुन्दिया होदो नालाय बरियाखा बुंनो ना बे खारै एसे नांबावगोना खारै एसे बुंसै खारै बांहाय होना बावबाय आरो दा नै ओंख्रियाव खारै नाङाखै नालाय जागोन दे किसकिया जोंहा आप जानो गाबगासिनो आरो दा जानोसै हो किसकिया जा मेथाइ जानो गाबबाय थादोहाय मेथाइयानोसै दायङैनो जायोनो अब
Ingat ada bokoni. Kian sih buza lamna doनखानांगौ आरोना नै क्रिस गानो जाबायानो थागोन नै जाबायानो थागोन नो बासिना जादो माखौ जायो जानायाव देनजार आरो मान मेथाइ दामना दोनखानांगौ नै थफ्ला थफ्लानो माखौ जागोन मोसादोंमोन आरो मानसिया नै दख'नाबो गानदोंमोन मार मोसाबोखांबाय मोसासोयो रिल्स बानायसोयो दे जादो माखौ जायो याव गैलाना बेलेग इ माबासो नों जाग्रा नङा इयो इखौ जादो आसना नोंखौ लोगोफोर दा ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा ओंखाम फुदुंनोसै आङो ओंखाम जानोसै ओंखाम जानो जाबाय आरो दा ओमफ्राय ओंख्रियाबो मोनबाय मा मा जादों मा जादों ओंख्रिखौ नै मोननै जायगायाव दोननांगौ जालायबाय आरोना बुरजामोन नालाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै लोगोफोरनि हरनि अनला खारैजों दाउलाय ओमफ्राय लाव बेसे एवनाय आरोना ओमफ्राय जानोसै दा हरनि बोथिसे इखिजा क्रिसिकानि Dilungnya? Terus kayak mana ada sih ha? Mau belum naik. Uci deh. Ini yang dulu di sana lagi. Aku juga sih. Logoफोर नायदि नों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो आङो न'आवनो मा खालामो बेखौनो भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार बानायबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे आरो आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर गुड नाइट बाय बाय